बे जायगानि आं काजोलगावनि एसे साहा थांबानो बे साहा थांनानै एसपिडिएफ खुंबाय एसपिडिएफ बे सोनाबनायावनो जा मोजां नुदों नै सिफाय जायोबो ना बियो र' सिफायनायखौ देखायनांगौ लोगोफ्रा लागोन मा मबाइल नाम्बार गैया नोंनाव र' मबाइल नाम्बारखौ लानो आं अर्डारसो हरगोन आं सिनाव बानायहांगासिनो ओरैनो सफारिनि बिसिनाया खोनाबाय सफारिनि बिसिनाया बानायबाय ए फिथाखौनो मोनला नङालाय नै मोजांथ' आं थोननायखौ नों मावग्रा आं थोननायखौ नों मावग्रा बासो अर्डार होनो लुगैया बयबो एखेखौ बायोना बेखौ नोंसोरनो होब्रा बेखौ आं गाज्रि साबो खर'आव गाज्रि साबो होनदां देथारना होबानो बेजों एखे जानांगौब्रा डिजाइन बानायदोब्रा बेखौ गुवार बानायदां बानायथ'लालाय बे टाइम गैया दा आयै बानायखानानै दं फिथा मोनाखै फिथिङानो जायाखै फिथाखौ नाङा नै बे मालानो गंब्रै दंबाय दा फिथा माबा बे सिदला गायियानो आंनो नै समानसोब्रा आं सिफायजायो सिफायनानै देखायलाय आदै फुवारथिंलाय नैबे बेलेग बे जिरायनो साबसिन आरो बेयो फसायदों आं